हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ नायजाय इउट्युब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियाननि टप 10 सोंनाय फिननाय कुइसन एन्सार लाना फैलायबाय। लोगोफोर, बे कुइसन एन्सारखौ जुदि नोंथांमोना मिथिनो गोसोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। कुइसन नाम्बार 1 आव दं, भारत हादराव मा रायजोनि हिन्जावफोरा बांसिन गोजौ जायो? बेनि एन्सारा जागोन काश्मीर रायजोनि हिन्जावफोरा। कुइसन नाम्बार 2 आव दं, हिन्जावफोरा माबादि आथोन गेलेग्रा हौवाखौ पसन्द खालामो? बेनि एन्सारा जागोन गोबाव समसिम आथोन गेलेनो हानाय हौवाखौ। कुइसन नाम्बार 3 आव दं, बेसेबां बैसोनि हिन्जावा लुबैनायखौ हमथानो हाया? बेनि एन्सारा जागोन 16 निफ्राय 20 बोसोरनि हिन्जावफोरा। कुइसन नाम्बार 4 आव दं, माबादि हिन्जावनि फेदाया थाबनो गयो? बेनि एन्सारा जागोन जाय हिन्जावा गाज्रि भिडिअखौ बांसिन नायो। कुइसन नाम्बार 5 आव दं, मोदोम फिसा हिन्जावजों आथोन गेलेयोब्ला मानो बांसिन गोजोनो? बेनि एन्सारा जागोन मोदोम फिसा हिन्जावनि आथोनाव हौवानि आथोना सिङाव बांसिन हाबनायनि थाखायनो बांसिन गोजोननो हायो। कुइसन नाम्बार 6 आव दं, माबादि आथोन गेलेयोब्ला हिन्जावा बांसिन गाबख्रावो? बिनि एन्सारा जागोन हान्थु खेराइ होना आथोन गेलेब्ला। कुइसन नाम्बार 7 आव दं, हिन्जावफोरा बांसिन आथोन गेलेनो लुबैब्ला माबादि महरनि जायो? बिनि एन्सारा जागोन मोखाङा गोजा जारांरां जायो आरो मेगना मोसिब्रुं जायो। कुइसन नाम्बार 8 आव दं, हौवाफोरा आथोनखौ मानि थाखाय आलौस्रो मोनो? बिनि एन्सारा जागोन दाखनाय समाव बांद्राय गोसा हमनानै दाखयोब्ला। कुइसन नाम्बार 9 आव दं, मा जायोब्ला आथोन गेलेनायाव बांसिन बोलो जायो? बिनि एन्सारा जागोन गोथां मैगं थाइगं बांसिन जायोब्ला आथोन गेलेनायाव बांसिन बोलो मोननो हायो। कुइसन नाम्बार 10 आव दं, हिन्जावनि आथोनाव हौवानि आथोन सोनायनि आगोल मा खालामनो नांगौ? बेनि एन्सारा जागोन आथोन गेलेनायनि सिगां हौवानि आथोनाव जानाय थाव फोननो नांगौ। बिदि खालामोब्ला बांसिन गोबाव समसिम आथोन गेलेनो हायो। लोगोफोर, दिनैनि कुइसन एन्सार भिडिअआ बेनोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोफोर, नोंथांमोना बेफोरबायदिनो आथोननि भिडिअ नायनोब्ला खाथियाव थानाय बेल आइकनखौबो अलाव थुना लाबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ लाबोबा नोंथांमोनसिम सौहैयो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लाना थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।